आं दिनै एसे बिराद दुखुआव दङ आङो नोंथांमोननि सिगाङावहाय बेनो जाहैबाय मा नोंथांमोना जे Btrinfostudio इउटुब चेनेलखौ नुबाय थादों तारमाने बे Btrinfostudio इउटुब चेनेला डिलाइट जानायनि लामायाव थांगासिनो दङ ओमफ्राय माला आरो माब्ला डिलाइट जागोन बेखौ आं मिथिया माने बेखौ आसरित जाबाय आरोखि आङो शक जाबाय ओमफ्राय आंनावहाय माने सानदों आरोखि आं मा गिल्टी खालामखो आरो बे गिल्टीखौबो आं नोंथांमोननो खिथागोन आङो बे गिल्टीखौ नोंथांमोननो खिथागोन आरोना ओमफ्राय मायाव गिल्टी जायो आं बेखौ नोंसोरनो माने डिटेल भाबै खिथानो नाजागोन मानोना एसेबां खस्थ' खालामनानै भिडिअ बानायदों नाथाय दिनै मानोना बे चेनेलानो नोंथांमोना जि Btrinfostudio इउटुब चेनेलावहाय आंनि भिडिअ नुगासिनो दङ नाथाय हयथ' मालानि समाव गोमोरलांगोन बे चेनेला आं बुंनो हाला आरोना माने रिस्क खम जाबाय आरोना मिथिया आरो माला मा जागोन दा बेखौनो आं नोंथांमोननि गेजेरावहाय एसे शेयार खालामनो होननानै फैबाय आरोना स' लोगोफोर जायफोरनाखि इउटुबार बिथांमोना एसे मिथिगौ आरो सोरबा गोदान इउटुबारफ्रा बिदिबो मिथिनाय नङा मानोना सिगां समाव आङो गुबुन चेनेलखौसो नुयोमोन नोंथाङा नुदों एसे सिगां जेनाखि मोनस्टे इउटुब चेनेल बिथाङाबो कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक फैनानै सप्ता खनसे बे भिडिअ होनो हायाखै ओमफ्राय बिनि चेनेला थैबाय बिनि चेनेलखौ जों स्ट्राइक हरबाय बिदि होननानै गोबां इउटुबारफ्रा भिडिअ बानायदोंमोन सोरखौ मोनस्टेनिखौहाय आं स्क्रिनाव होदों दा बिनि उनाव सप्ता खनसेनि उनाव दिनै मोनस्टेया दिनै बियो मा होफिनबाय भिडिअ आपल'ड होफिनबाय मानोना बियो मोनसे भिडिअ आरोना मोनसे एप्लिकेसन गेमिं एप्लिकेसनखौ बियो माबा खालामदोंमोन होनना बुंदों स्पन्सारशिप खालामदोंमोन आरोना दा बेहायनो बेबायदि स्ट्राइकआ फैदों बेना बेखौ बुंदों ओमफ्राय दा आंनिया जाहैबाय मा आं नोंथांमोननो खिथानो नागिरदों आंनि भिडिअआव मानि थाखाय स्ट्राइक फैदों एक्सुवेलि आंनि भिडिअआव माने स्ट्राइक फैथ'वाखै आरोना वार्निं फैनानै दङ आंनि चेनेला वार्निं फैबाय ओमफ्राय नेक्स्ट जुदि मोनसे स्ट्राइक फैबावोबा कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक फैबावोबा आङो आरो माने भिडिअ आपल'ड खालामनो हानाय नंला आरो माने उइदिन माने 1 उइक सप्ता खनसेसिमाव आं खुनु भिडिअ खालामनो हानाय नङा माने भिडिअ आपल'ड खालामनो हानाय नङा आरोना ओमफ्राय सप्ता खनसे बारबासो आङो होनो हागोन बिदि आरोना बिनि चेनेला माने बे आरोना जोङो मिन्थिनांगौ जाबाय मा आं नोंसोरनो सिगां खिथागोन नायदों जे आंनि चेनेलाव मानो कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक फैदों बेनो जाहैबाय मा लोगोफोर बिनि सिगां मा जाखादों माने मालाबा इउर' डलार फैयो नोंथांमोना हयथ' मिथिगौ इउर' डलार जाय इउटुबारफोरसो मिथिगौ इउर' डलार फैयोबा माने लिमिटेड एड्स होननानै फैयो ना माने लिमिटेड एडभार्टाइज होनानै होयो ओमफ्राय बे भिडिअआव एडभार्टाइज मालाबा फैनाय नङा आरो फैथायनायबो दङ आरोना एडभार्टाइज फैया बेखौ बे आरोना ओमफ्राय बे जाहैबाय मा बेनिबो आं फंनैसो बुंगोन आं सिगां खिथागोन नायदों इउर' डलारा जाहैबाय मा ओरैबायदि फैयो नोंनि बुंनायफ्रा जुदि हार्मफुल जादोंबा बाहाय मोनसे प्रब्लेम जायो जेनेबा इंलिसनि माखासे वार्डसफोरखौ नों बाहायनो हाया भिडिअफ्राव नों बेखौ बुंफ्लांबा गाज्रि सोदोब आरोना जायफोरनाखि गाज्रि सोदोबफोरखौ नों इंलिसाव बुङोबा बे डाइरेक्ट माने इउर' डलार फैगोन आरोना ओमफ्राय नोंनि थाम्बनेलनि सायावबो इउर' डलार फैयो मालाबा नोंनि थाम्बनेला जुदि माबा जायोबा बेखौबो एडभार्टाइज खालामग्राफ्रा नोंजों एडभार्टाइजखौ हरनाय नङा आरो ओमफ्राय नोंनि टाइटेल लिरनायावबो मालाबा इउर' डलार फैगोन ओंखायनो नोङो जुदि इउर' डलार फैदों बे नोंखौ सोलायफिननांगोन बा नोङो मा खालामनांगोन मालाबा नोंनि डिसक्रिपसनाव लिरनायखौ नों सोलायनांगोन बेखौ आरोना बेफोरबायदिखौ नोङो सोलायफिनबा माने मा खालामो इउर' डलारा लासैनो गोमाफिनो आरो माने अबेबा लिरनायखौ माने बेहायनो बिसोर बुजिनो मोनो आरोना बे भिडिअआ एसे प्रब्लेम दं होननानै प्रब्लेम दं माने बे माने भिडिअआ एसे माने मा होननानै बुङो बिदिखौहाय एसे समाजनि बेरेखा होननानै बिसोर सानो आरोना ओंखायनो बिसोर हरा दा आंना जानाया जाहैबाय मेन उद्देश्य जाहैबाय मा आङो सप्ता खनसेसो सिगां आं मोनसे भिडिअ होदोंमोनलै सासे जोंनि हरसेयावहाय माने मासाव 45,000 सेलारि होगोन होनलायनाय सासे बर' सिख्लानि जे माबा फट' होनानै बिसोर फेसबुक पेजाव होदोंमोन ना अनजालि कुमारि होननाय फेसबुक पेजाव आं बेखौ लानानै एसे भिडिअ आं बुंदोंमोन आरोना ओमफ्राय जे बेखौ बुंबाय भिडिअआ माने थाम्बनेलावबो आंखौ होबायना ओमफ्राय बिदिनो हिन्दीनि लिरजोब्बायना आंखौथ' सोलायाखिसै बेखौ खेबसेनो होबाय आङो थाम्बनेलाव ओमफ्राय लोगोनो ओइबासो भिडिअ आपल'ड खालामनाय लोगो कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक फैखाबाय दाना फार्स्ट आंनि चेनेलाव फार्स्ट टाइम कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक फैबाय मायाव Btrinfostudiyoआवहाय फार्स्ट फैबाय ओमफ्राय फैनानै मा जाखो आसोल ओमफ्राय ओइबासनो भिडिअखौ बिसोरो डिलाइट खालामहरबाय गावसोर डाइरेक्ट रिमुभ खालामखायो आरोना ओमफ्राय आङो रिभिउनि थाखाय आपिल खालामबाय आं रिभिउबो हरबाय बिसोरनो ओमफ्राय रिभिउ हरनानै उइदिन 1 उइकनि गेजेराव बिसोर आंनो रिप्लाइ हरफिनबाय माने बे भिडिअआ जाहैबाय मा बेखौ जों आपल'ड खालामनाया बे कमिउनिटि गाइडलाइन्स माने इउटुबनि गाइडलाइननि बियो माने बारगा जादों माने हार्मफुल आरोना बे हार्मफुल मोनसे कन्टेन्ट होननानै बिसोरो हरफिनबाय
ओमफ्राय आं लोगो लोगो भिडिअखौ आङो बिसोरनि रिप्लाइ मोननाय लोगो लोगो आं डिलाइट खालामबाय मानोना समाय समाय डिलाइट खालामजाया समाय समाय डिलाइट खालामोब्ला माने प्रब्लेम जायो माने निसय नंखागौ बेफोर बिसोरना बांसिन बिसासा बांसिन जायो आरोना ओंखायनो मालाबाबो बिदि दादान ओमफ्राय दाना माने डासबर्डआव मा दंफैयो दाना वार्निं फैबाय दाना वार्निं फैबाय आरो ओमफ्राय लिरनाय फैबाय जे मा जुदि खेबसे जुदि माने कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक फैबावबा आङो 1 weekसिम भिडिअ होनो हानाय नंला जेरै नोंथांमोना दा नुदों आसाम गियाननि मोनसे दङ आसाम गियान चेनेला मोननै कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक फैबाय ओमफ्राय दा बियो दा सप्ता खनसेनि उनाव नै दिनैसो होयोबा आं दिनै भिडिअ होनो हागोन एबा दाख्लै थांनाय जेनाखि समबारनिफ्राय आं नै मैया समबारसिम आं जेबो भिडिअ होनो हायाखै आसाम गियानाव नोंथाङा नायनो हागोन आसाम गियान माने चेनेलावहाय ओमफ्राय दिनै आं नायनोसै माने नाथाय आं दिनैसिम होनो हागोन हाया आं मिथिया खिन्थु अफिसाव दासान्दि बिराद खामानि जादों बुहुत बेस्थ जादों ओरैबायदि मानसिफोर फैदों दासान्दि माने मानिबा सेंसननि बुहुत खामानि फैदों माबा गथानि फार्मनो फिगारनि फार्मनो माबा फार्मनो बेफोरनि माखासे लनफोरनि माखासे एप्लाइ खालामदों आरोना ओमफ्राय बिसोरो दा फैनायखाय खामानिफ्रा बिराद बेस्थ जादों माने बेखौ लिरनांगौ एप्लिकेसन टाइप खालामनांगौ माबा खालामनांगौ बिदि जादों आरोना ओमफ्राय दा बेनिखायनो मिथिया आरोना बबेनि समाव मा जागोन नाथाय आं बेखौनो बुंगोन नोंसोरनि सिगाङावहाय जे वार्निं फार्स्ट वार्निं फैबाय ओमफ्राय जुदि सेकेन्ड आरो जुदि माबा कमिउनिटि गाइडलाइन स्ट्रिक फैबावोबा एक सप्ता आं भिडिअ होनो हानाय नङा ओमफ्राय टेकेन आरो बिनि उनाव जुदि आरो फिन आरो माने 90 daysनि गेजेराव आरो स्ट्राइक मोनसे फैबावोबा आरो आं 2 week आं भिडिअ आपल'ड होनो हानाय नङा आरो 2 weeks आरो 2 weeks जुदि आं भिडिअ आपल'ड होनायनि गेजेराव आरो जुदि स्ट्राइक फैबावोबा चेनेलाबो डिलेट जासिगोन आंना जुदि मोनथाम स्ट्राइक फैयोबा माने उइदिन 90 daysनि गेजेरावहाय बाव स्ट्राइक फैयो माने चेनेला डिलेट जागोन आरो बे आरोना बे जाहैबाय इउटुबनि मोनसे माबा मानोना इउटुबा दिनै फैसा होयो नोंथांमोना मिथिखागौ माने फैसा होयो देट मिन्स इउटुबाव एडभार्टाइज फैयो बिसोरो बै माखासे ब्रेन्डफोरजों एडभार्टाइज बिसोर कलाबरेट खालामनानै दिनै भिडिअआव एडभार्टाइज होयो दा बे एडभार्टाइजआनो फैसा नोंथांमोनाबो मिथिखागौ दा बिनिखायनो बिसोरो बांद्राय हार्मफुल कन्टेन्टफोरखौ बिसोरो एक्सेप्ट खालामा ओंखायनो बिसोरो कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक हरो ओमफ्राय माबा हरो आरोना बिसोरो इउर' डलार फैनाय माबा फैनाय बेफोरबायदिबो जायो दा ओंखायनो आं बुंखाबाय आंना मोनसे आसाम गियान चेनेलाथ' दिनैसो होयोबा आं होनो हागोन आं बुंखाबाय ओमफ्राय दा चेनेला आंना दा रिक्सआव दंसै आरोना उइदिन 90 daysनि गेजेराव अबेबा थाम्बनेलखौ होफ्लाङोब्ला अबेबा माबानि सायाव हार्मफुल कन्टेन्टनि सायाव जुदि भिडिअ बानायफ्लाङोब्ला आंहा गिनांगौ जाना फैसै आरोना आंनि कन्टेन्टआ रिस्कि जाना फैसै स' बेखौनो खिन्थाबाय नोंथांमोना जायफोरनाखि इउटुब क्रिएटर एबा इउटुबार नोंथांमोना सानै हयै माव मालाबा आरो ओरैबायदिखौ थाल लाखाना जायफोरनाखि इउटुबाव बिराद मानसिफोरखौ गालि खालामो माने दालि गोथां होयो आरोना जेनेबा कन्डेम खालामनाय माबा मोनसे खालामनाय बुहुत बाथ्रा बुंनाय बिसोरनि चेनेला खिन्थु लास्टिं जानाय नंखाया आरो बिसोरनि चेनेला सानसेबाबो डिलाइट जाखागोन बे आरोना बिसोरनि चेनेला सानसेबाबो डिलाइट जागोन मानोना दिनै हमना बर' लेंगुवेजखौ बारा बिसोर मिथिनो नागिरा नाथाय लासैनो मिथिलांगोन बिसोरबो ट्रेन्सलेट अट'मेटिक ट्रेन्सलेट जागोन दा बेवहाय नों मालाबा इंलिश वार्ड बाहायगोन माबा बुंगोन नोंनि मानोना इउटुबाव बेफोरबायदिखौ बिसोर स्कप होआ आरोना ओंखायनो नोंनि चेनेला रिस्कि दङ आरो नोंथाङा जुदि बेबायदि कन्टेन्ट क्रिएटरबा सोरखौबा माने दालि गोथां होनाय माबा होनाय जुदि कन्टेन्ट क्रिएटरबा नोंनि चेनेला रिस्क दं आरो नोंनि चेनेला डिलाइट जाखागोन सानसे बेखौ आं गेरेन्टि होनना बुंबाय आरोखि स' आं दिनै बेखिनि भिडिअखौ लाना फैबाय लोगोफोर नायनि बबेसिम थांगोन चेनेला मिथिया आरोना स' बेखौ गिनानैनो आं सेकेन्ड चेनेल खुलिखादोंमोन ओमफ्राय दा सेकेन्ड चेनेलाबो ग्रथ जाबायमोन नाथाय गेजेराव मोननै माबा जादों नाथाय दिनैसिमबो फैसा मोनाखै आं बे सेकेन्ड चेनेलनिफ्राय एबार मोननो थांगासिनो दङ नाथाय मा जायो गेजेराव मिथिला आरोना आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायनानै होबाय लोगोफोर थेंक इउ